हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनाव सिगांग्रो मोनहैयो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे एलबामनि टाइटेलानो जाहैबाय निजोम समनि। बे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ लेहेर फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड खालामनाय जादों। स' नोंथांमोना बे एलबामखौ जुदि दासिम नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। बे मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों विवेक बरा आरो बर'नि मुंदांखा एक्ट्रेस पेन्सि ब्रह्मा। बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स थुनानो जादों सोमखोर दैमारि। कनसेप्ट आरो डाइरेक्शन राजा नार्जारि। मेकआपखौ खालामदों सनाम ब्रह्मा। बे बर' अफिशियेल मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों सोमखोर दैमारि आरो बेबी राभा। प्रडिउसार पारुल बराली बर'। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।